लाजियो आं देखायनो आयौ नायदिलाय नाया नाया हामा सिख्लाफोरजों गावहा माबालायना हेल' लोगोफोर गिबियावनो खुलुमहरनाय थाबाय आंनि भिडिअ नायनानै मोजां मोनग्रा आंनि इउटुब फेमिलि लोगोफोर नोंसिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय स' लोगोफोर दिनैनि बे भिडिअआ एसे आलदा टाइपनि जागोन आरोना लोगोफोर सिख्लाफोरजोंहाय लाइन मारिनाय दा सिख्लाफोरजोंहाय माबायदि लाइन मारिनांगौ स' लोगोफोर बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय नोंसोरबो भिडिअखौ नायना एसे मजा लादो आरोना लोगोफोर आङो हाजासे भिडिअआवहाय एन्टारटेनमेन्ट खालामनो नाजागोन लोगोफोर नोंसिनि थाखाय आरो चेनेलाव गोदानबा थाबनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय लाइक कमेन्ट लास्टआव लाइक कमेन्ट खालाम लोगोफोर भिडिअखौ कमप्लिट वाच खालाम दा भिडिअआ बिराद इन्टारेस्टिं थांगासिनो आरोना लोगोफोर दा भिडिअखौ बारा लेट खालामला डाइरेक्ट माने फ्रेंक कलाव थांखानोसै लोगोफोर स' अके हेल' हाय फेसबुक डार्लिं मा हाय डार्लिं मा खालामदों माबा नोंसिनिफ्रायनो थाङाखै आयै सना दाबो थाङाखै नोङो नोंसोर माबाबाथाय थाबाथाय नोंखौ लिंहरथारगौमोन ना आयै आंबो थांखागौमोन दा लोगो हमनो मैया मंगलबार हाथाय जाना फैबावबायसो बासा गैयाबा आयै मंगलबार हाथायबो नायना फैबावबायसो आयै ज' बेरायनो हागौमोन आखाइ हमलायनानै खाथियावनो जाथारो खाथि जायोथ' आरो आंबो दा गैया नै जोंनाबो जि गरम बोथोरा आं दा नै माबायावसो जयमं फुलावसो दुगैगासिनो सिख्लाफोरजों आयौ नायदिलाय नाया नाया हामा ए दे होनबालाय नाया औ लाजियो आं देखायनो सिख्लाफोरजों गावहा माबालायना सोर सोर दं नोंसोरलाय सिख्लाफोरजों माने ना नोङो बिदिसो दासो मिन्थिदों मा बिदिसो बोरैबासो सानलायबाय आरोना बिसोरो ओमफ्राय आखाइ हमलायनानै दुगैदों आरो ना दे बेफोरखौ बाद दोन भिडिअखौ नायदिलाय माला थांगोन दा नायगोन दानो नाया दे दसे रायलाय 11 दिन थानानै थांगोन वाव 11 दिन गोजों आंथ' लोगो हमहैथारगौमोन मा नायदावलायो मानसि नोङो नायजागोन रा दे दा रायलायना दसे साबेसे दं साबेसे दं आयै मालाय आं लोगो हमहैथारगौमोन नोंसोर गासिखौबो नोंनि नामा सोलिया माथाय आंनि नामा सोलिया सनथलासो औ औ सनथला बसुमतारी आङो नोंसोरखौ जायगा जायगा मोनथियाबाबो एकदम मबाइलनि लकेसनजों होसोनानै नोंसोरखौ लोगो हमहैथारगौमोनलै गावस्राबो जा साफा साफाथार नालाय जारुंमोना लांगाब जाबाय जोङो गावहासो साइसथार माथो गुफुर गोजौ गिदिरना लादो होमबालाय आंखौ सुनो हाखायो जोंना आदाया लादो होमबा आंखौ लानोसै आरो नोंसोर साबेसे दङ लाखिबावलाय लिस्टआव थालांखानोसै जोङो थालांखादो होमबालाय बिहामजो नांखासिगौ जोंहाबो न'आवहाय आइया बिहामजो लाबोदो लाबोदो होनगासिनो बिनि सायाव गोसथोनायबो एक्टिभ गैखाया आंहा ओंखायनो नोंखौ लाखिनोसै आरो मा अके थानो हागोन फैदो ना होमबालाय थालांखादो ना होमबालाय दा गाबोननो थांखागोन आं हा समायखागोन दा लावगाजों लावगिजों हर दे नायखागोन आं नायनो लुबैखादों जानो नोंखौ औ मा ओंख्रि जानाय नोंसिनि आइ आफायाबो आंनोबा हरगोना हरा आं एफा गोजौ आजिखालि गोजौ गोजौ बिजामादैफोरखौ बासिसोगारो बिखुनजोफ्रा हा आइ आफानि खोथा गैया जोंना गोसोसो आइयै बिदिसो होमबा आंखौ आं मा फसन जायो बेनो आंना जायो होमबालाय थालांखादो आरो मा गाबोन एड्रेसखौ दाहाय हरगोन आङो दे आइयै गावहा गलिखाबायबो खोमा दसेनो गावहाबो जा मोजांखा ओमफ्राय हा ओहो डाइलग होनो रोङा दे रोङा दे आइयै गावहाबो जा मोजांखा ओमफ्राय आं दाख्लै गाव फन हरबाय जा रायलायबाय थानो लुगैबाय थादों गोसो सिङावहाय जाबायथ' आरो साउथ फिल्मनि एक्ट्रेस बायदि नुलायलांथारो आगै नोंखौ होनलायनाय बायदि आं दाहाय एड्रेस हरगोन खनसे बेरायहै नोंना गामिया मायाव आसलथे नोंसिनि गामि खाथियावनो दंथ' जोङो जोंनिया अरुणाचल खाथियावब्रा अरुणाचल खाथियाव एसे अरुणाचल दं जानो औ दङ ना अरुणाचल दंसनगा अरुणाचल नों माने जि थगायोहाय आं बिदिबा थालांनाय नङाहाय थगायाखैलै सना मानो फोथाया नोंलाय हा जोंहानि आब'जों रायलायफिनदो दे होमबा आङो दाहाय नाम्बार लानानै हरगोन आं आइयै नाम्बारबो लानो नागिरबावोसो गावहा नोंना मा नाम मोनलाय हा नों होबा लागोन नों होबा लाया ला दे आं मालायफोरबायदि नङा दा लागोन आरो दा होमबाबो आं आब'निफ्रायनो ओमफ्राय नोंनाव सोंनाय जाबाय आरो औ ला दे आं खालि दंखायो आं दा लानोसै दे आब'निफ्राय औ जागोन दे
ओमफ्राय आंलाय नोंसा नोंबखौसो लानांगौ ना नोंखौसो लानांगौ माबा जाबाय कनफिउस जाबाय बगला आयै आंलाय नोंखौसो लागोन सानदोंमोन फसन जाबाय नामा नोंलाय जाबायथ' आरो जानायालाय जि गोदै रायलायखायो बाला गावहाबो जा मोजांखा गाराङा दाउ मैनानि बायदि स्रेम स्रेमनो आइ बुरिरि माथोखौनो आयै जा मोजां नांखायो आं बुरिरि माथोबाबो नङाहाय हा माथो आंना मोजां नङाहाय होनदां थालांमारोबा लाखिखागोन आङो मानो लाखिलाबाय औ गावहाबो थालांगोन होनबाय थाथारबाय नालाय सासेयालाय जोङो दा बेस्थ' दा खालामगोन दे कल दिनैनि प्रेंक कल भिडिअखौ नायनानै माबायदि नांखो लोगोफोर कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो आरोना लोगोफोर स' बिसोर सिख्ला सानैया जोंथिं माने फैनानै दंफैयो आरो ओमफ्राय सिगां कन्टेक्ट नाम्बार दंमोन नालाय लोगोफोर ओमफ्राय इसोर आंखौ दाख्लै कल खालामदों आरो न'आव दंना गैया होननानै ओमफ्राय दाथ' आं न'आव गैया लोगोफोर ओमफ्राय गावसोर होनबाय दा न'आव थानायबा रायलांनो हागौमोन नोंगौ होननानै दा लोगोफोर न'आव थानायबा लोगो मोनगौमोन स' लोगोफोर भिडिअखौ नायना रावबो सिरियास लानाङा आरोना लोगोफोर जास्ट एन्टारटेनमेन्ट थाखायल' खालामनाय जादों लोगोफोर ओमफ्राय बिसोर सिख्ला सानैयानो जाबाय सिमेन्टथिंजानि आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंथिंजा सोरबा बिब' ना मा सोरबा दंनो ओमफ्राय दा इसोरनो दंफैयो लोगोफोर ओमफ्राय कल खालामनाय जादोंमोन ओमफ्राय प्रेंक कल खालामबाय आरोना लोगोसे दिनैनि बे भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना लोगोफोर स' भिडिअखौ नायनानै माबायदि नांखो लोगोफोर कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहर आरोना लोगोफोर ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआवहाय मा रोखोमनि भिडिअ कन्टेन्ट नांगौ लोगोफोर कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय गोबां मानसिफ्रा कमेन्ट्स खालामा लोगोफोर मानोना होनबा नोंसिनि कमेन्ट्स फैयोबा जोंहा भिडिअ खालामनायावहाय मटिभेट जायो माने मोजां नाङो आरो लोगोफोर स' बेनिखायनो कमेन्ट्स खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन जिथुनाखि आङो भिडिअ आपल'ड होयो अब्लानिसिम नोंथांनाव नटिफिकेसन सहैनाय बायदि लोगोफोर थेंक इउ स' माच लोगोफोर बाय बाय